2020 मायथाइनि मेट्रिक आनजादाव पास जानो हानाय गासै बर' फरायसाफोरखौ आङो बड'लेण्ड टाइगार इउट्युब चेनेलनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिबाय जाहाथे नोंथांमोना जोंनि हारिखौ गोजौ थाखोआव लांनायाव मदद खालामो आरो जायफोर फरायसाफोरा फेल गोलैबाय जाहाथे फैगोन बोसोराव मोजाङै फरायनानै मेट्रिक आनजादखौ होनानै पास खालामनो हायो। धमधमा बाथौ आश्रम गोजौ फरायसालिनि रिजाल्टआ नैबे 2020 मायथाइयावबो 100% पास जादों। बेयाव गासै 17 जन फरायसाफोरा मेट्रिक आनजाद लिरदोंमोन। बेनि 17 जनाबो गासैबो पास जाजोबदों। बेयाव दोङो 2 डिस्टिंसन, 4 स्टार, 6 फार्स्ट डिभिजन, 3 सेकेन्ड डिभिजन, 2 थार्ड डिभिजन। जोबोर मोजां रिजाल्ट। बयनिख्रुइबो बांसिन नाम्बार मोन्दों नेप्सुन बर'। इंलिसाव मोन्दों 92, बड'आव मोन्दों 84, मेथ्सआव मोन्दों 97, जेनेरेल साइन्सआव मोन्दों 95, ससियेल साइन्सआव मोन्दों 96, एडभान्स मेथ्सआव मोन्दों 97, गासै 561 नाम्बार मोन्दों आरो पार्सेन्टेजआ जाहैबाय 93.5। हिरिक जयति सरगियारिया मोन्दों 86.33%, गीता रानी ब्रह्मआ मोन्दों 84.33, बिनान्द हाग्रारिया मोन्दों 81.83, दिब्या बर'आ मोन्दों 80.66, कबिता नार्जारिया मोन्दों 76.5% खालामो जाहाथे बे फरायसाफोरा मोजां फरायनानै गावनि जिउआव मोजां लामाजों आगान सुरलांनो हायो। कलेजाव फरायहैनानै आरोबाव बेनिख्रुइबो साबसिन रिजाल्ट खालामनो हागोन होननानै आङो गसाइनि सेराव आरज गाबबाय। बे बाथौ आश्रम धमधमा बाथौ आश्रम गोजौ फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौ आङो बड'लेण्ड टाइगार इउट्युब चेनेलनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासियो। नोंथांमोना खस्थ' खालामनानै जोबोर खस्थ' खालामनानै फरायसाफोरखौ जे बेफोरबायदि बोसोरफ्रोमबो जोबोर मोजां पार्सेन्टेज लानानै उथ्रिसार होनो हागासिनो दङ जेब्लानिफ्रायनो मेट्रिक होदोंमोन बे समनिफ्रायनो। बेनि थाखायनो आं नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर जासियो। गासैबो फरायसाफोरखौ आङो गुरै खावलायो कलेज मोन्दों होननानै बुरजा नाम्बार मोन्दों होननानै जाहाथे जोङो कलेजाव थांनानै फरायनायखौ खम खालामहैया। कलेज मोन्दों माने मा मोनसे दायित्व बारिबाय। दा फरायसाफोरा मेट्रिकआव जाखिनि सम फरायदोंमोन बेनिख्रुइ आरो बांसिनसो फरायबावनांगोन, अब्लासो जोङो बेनिख्रुइ बांसिन मोजां रिजाल्ट खालामनो हागोन। जोङो हाई सेकेन्डारि मोनबाय होननानै कलेज मोनबाय होननानै जाहाथे जोङो एडमिसन लानायनि उनाव टाइम पास खालामनानै बेरायलाबाया। गोबां फरायसाफोर बेफोरबायदि नुनो मोन्दों जे मेट्रिकआव फार्स्ट डिभिजनाव पास खालामो, गोबां मार्क लानानै पास खालामो, नाथाय कलेजाव थांनानै फेल गोलैनाय फरायसाफोर नुदों। जाहाथे जों बर' फरायसाफोरा बेफोरबायदि गोरोन्थि खालामा। मोजाङै फराय, कलेजाव थांनानै गोसो होनानै फराय। बिमा बिफाफोरा जोबोर खस्थ' खालामनानै फैसा इनकाम खालामनानै नोंसोरखौ कलेजाव एडमिसन होगोन, सोरखौबा रुम भारा खालामनानै सोरखौबा हस्टेलाव दोननानै फरायनो होगोन, जाहाथे बेफोर फैसाया ओरैनो थाङा। नोंथांमोनखौ लानानैनो जों बर' हारिया आसा जाहाथे जोंनि बर' हारिखौ गोजौ थाखोआव थांनायाव नोंथांमोनबायदि फरायसाफोरा साफा दायित्व लायो, मोजां लामाजों आवगायलाङो। जाय जेराव हागोन बायदि मोनो बै स्ट्रिमावसो नोंथांमोना जाहाथे एडमिसन लायो। जे नाम्बार बुरजा मोनबाय होननानै जुदि साइन्सनि जग्य नङाब्ला, साइन्सखौ जुदि हानाय बायदि मोनाब्ला लानो नाङा। नायनानै ला जेराव नोङो फरायोब्ला मोजां जागोन, आर्टस, साइन्स, कमार्स मोजाङै जाहाथे साननानै ला। जों जाहाथे उनाव थांनानै गोनो गोथो जाहैया। कलेजाव थांनानै गोनो गोथो जानाय बेफोरबायदि गोबां फरायसाफोर नुदों। थांनानै साइन्सआव लाहैयो, खुनुरुखुमै पास खालामो, उनाव हाई सेकेन्डारि पास खालामनायनि उनाव आर्टसआव फैफिननाय फरायसाफोर नुदों। जाहाथे बेफोरबायदि जाया, जेराव लायो मोनसे मोजां खुस्थ' माइन्डजों साननानै जाहाथे लायो। आरो मेट्रिक आनजादखौ पास खालामबाय होननानै सेंग्राफोरनि खेथ्रआव बुंदों आङो, फरायसाफोरनि खेथ्रआव बुंदो, सेंग्रा फरायसाफोरनि खेथ्रआव बुंदो।
मेट्रिक आनजादखौ पास खालामबाय होननानै जाहाथे न'नि बिमा बिफानियाव बाइक दाबि खालामा आरो जाहाथे जेराव मेराव थांनानै लोगोफोरजों जौ सेरेब लोंनानै पार्टि खालामा बेफोरनिफ्राय गोजानाव थानांगो बेफोरबायदि दा खालाम पास खालामदों बोरैहाय फरायनांगौ बेनि बागैसो सिन्था खालाम जाहाथे पार्टि खालामनाय बाथ्राखौ सिन्था खालामा पार्टि खालामनायनिफ्राय जानगार जानानै थानांगौ।